মিউজিক এটা দিব আমি দিছোঁ klip oke driver ayo dari kakak pegangan ada langsung aja আজি ৰঙাপাৰা বড়ো প্ৰাইমাৰী বড়ো সাহিত্য সভাৰ যি ৱেবছাইট মুকলি হৈছে ইয়াত আৰু তাৰ মুকলি কৰাৰ যিটো ইনগ্ৰেশ্যনৰ যিটো মোক এটা দায়িত্ব বা সন্মান তেওঁলোকে মোক দিছে তাৰ কাৰণে মই বিৰাট সুখী হৈছোঁ আৰু মোৰ অন্তৰৰ পৰা আন্তৰিক শুভেচ্ছা আৰু অভিনন্দন তেওঁলোকক জনাইছোঁ আৰু এই ৱেবছাইটৰ যোগেদি যাতে আৰু সাহিত্যৰ যি কণ্টেণ্ট আছে সেইবিলাক আৰু সমাজত আগবাঢ়ি যাওক সকলোৰে ভালকৈ কামত আহক তাকে কয় মোৰ বক্তব্য তাকে মই ক'লোঁ যে এইটো এটা খুব ডাঙৰ এটা ৱেবছাইট এটা খুব ডাঙৰ বস্তু আজিৰ ডেটত আৰু এটা বিৰাট ডাঙৰ এটা ভঁৰাল য'ত আমাৰ সাহিত্যৰ সংস্কৃতি বা অন্যান্য বহুতো দিশ য'ত একেলগতে থাকিব পৰা এটা ব্যৱস্থা আছে গতিকে ইয়াৰ যোগেদি ইয়াত কিমান ভাল কণ্টেণ্ট আমি তাত আপলোড কৰিব পাৰোঁ যি ভাল ভাল আমাৰ প্ৰিণ্ট আছে বা ভিডিঅ' আছে বা গান আছে বা যি আছে সকলোবিলাক বস্তু ইয়াতে অন্তৰ্ভুক্ত কৰিব পাৰি আৰু ইয়াৰ যোগেদি আৰু যিসকলে এই ৱেবছাইটটো তেওঁলোকে ভিজিট কৰিব তাৰ পৰা সেই কণ্টেণ্টবিলাক তেওঁলোকে পাব তাৰ যি ভাল বস্তু আছে সেই বস্তুবিলাক তেওঁলোকে সমাজত আৰু এটা ভালকৈ আগবাঢ়ি যোৱাৰ এটা মানে আমাৰ সমল এটা থাকিব ৰাইজক অনুৰোধ কৰিম আপোনালোকে এই যি আমাৰ ৰঙাপাৰা প্ৰাইমাৰী বড়ো সাহিত্য সভাৰ ৱেবছাইট মুকলি হৈছে তাত আপোনালোকে ক্লিক কৰক ক্লিক কৰি তাক পৰিদৰ্শন কৰক তাত যি আমাৰ লিটাৰেচাৰ আছে যি আমাৰ ৰঙাপাৰাৰ ইতিহাসৰ বিষয়ে আছে সেইবিলাক পঢ়ক তাতে মেগাজিনো আছে সেইবিলাক পঢ়ক আৰু লগতে ইয়াত যিখিনি প্ৰচেষ্টা আমাৰ সম্বল বসুমতাৰী ছাৰ আছে ৰিটেন বসুমতাৰী ছাৰ আছে गिबियावनो बयनिसिमबो सनाथि मायथाइ फोरबोनि गाहाम हामलायनायखौ बावहरनाय जाबाय जोंहा दिनै राङापारा गुदि बर' थुनलाइ आफादनि दिनै सनाथि मायथाइ फोरबो थामहिनबा 1973 मायथाइयाव जोंनि राङापारा गुदि बर' थुनलाइ आफादखौ दानाय जादोंमोन बै समावहाय खोनानाय बायदिब्ला गंब्रैसोल' गामिखौ लानानै बै समावहाय राङापारा गुदि बर' थुनलाइ आफादखौ दानाय जादोंमोन दा राङापारा गुदि बर' थुनलाइ आफादा जागायजेननायनिफ्राय एबा जोनोम जानायनिफ्राय दिनैसिम फैयै फैयै 50 बोसोर आगान सुरबाय दिनै बे 50 बोसोराव आगान सुरफैनायाव जों दिनै जोंनि ओनसोलनि रायजो राजाफोरजों सावरायलायनानै मोनसे थि खालामबाय जों बे सनाथि मायथाइ फोरबोआव माबा मोनसे जों गोदान आरजिनो हायो नामा माबा मोनसे गोदान सानखांनो हायो नामा साननानै जोङो दिनै बे समावहाय जों गिबि खेब जोंनि राङापारा गुदि बर' थुनलाइ आफादा थांखि लाबाय बेनो जाहैबाय मेगाजिन जोंहा मेगाजिन होनना बुङोब्ला जोंहा राङापारा गुदि बर' थुनलाइ आफादा मोनसे मेगाजिन दंखायोमोन बिनि मुङा जाबाय सोरजिलाइ बे सोरजिलाइ लाइसिया दिनै फैयै फैयै 50 बिसान आगान सुरबायमोन नाथाय बे 50 बिसानखौ जोङो दिनै बे समावहाय बिजाब महरै दिहुना लासिनो जोङो बयबो मबाइलाव एबा लेपटपआव एबा अनलाइनाव गोरलैयैनो नायनो हानाय बायदि थाखाय जोङो बेखौ जोङो मेगाजिन हिसाबै जों महर होनो आवगायदों जों साननानै मोनदों जे एबा जोङो दिनै नुनो मोनदों जोंनि गेजेरावहाय हार्ड कपि एबा बिजाब फरायनाया बिजाबखौ सानफ्रामबो सम बोदलानानै नायनो एबा फरायबाय थानो बयनाबो समा आंखाल दा बिनि थाखायनो जों दिनै अनलाइनाव होयोब्ला आसा खालामदों जोंनि लाइसिफोरखौ एबा अनलाइनाव बयबो दफा दफा अबा मोनसे थांनायावनो एबा जिरायथ'नायावनो एबा माबा मोनसे रायलायनायावनो एबा ओरैनो थानाय समावनो जोंनि राङापारानि बे वेबसाइट rpbss.in बे वेबसाइटखौ नायनानै थुयोबानो एबा बे लिंकआव थांनानै जोङो सार्च खालामबानो जोंनि दिनैनि बे समावहाय दिहुनजानाय लाइसि बेखौ जोङो नुनो मोनगोन दा जों बे लाइसियाव जोङो मोननै पार्सन लाखिदों मोननै बाहागो मोनसे जाहैबाय जारिमिन जारिमिनाबो जोंना बे जाहैबाय जोंनि राङापारा हालामावहाय बर'फ्रा माबायदि रायजो जाफैदोंमोन बै समावहाय बबे जायगायाव रायजो जाफैग्रोदोंमोन जोंनि बेसे गोबाव जाखो खोनानाय मोननाय बादिब्लाथ' जोंनि बे ओनसोला 100 बोसोरनि बारा जाबाय बिनि फोरमान हिसाबै जोंहा नैबे उरुलागा गामिखौ जों लानो हायो उरुलागा गामिया इंराजफोरनि आमोलावनो 1919 मायथाइयावनो गायसनजानाय जादोंमोन
दा बेखौ नायोब्ला जों नुनो मोनो मा जोंनि सनाथि मायथाइ फोरबोआ जोंना थुनलाइ आफादा जों 50 बोसोर जाबाय नाथाय जोङो रायजो जानाय हिसाबै जों गोबां गोबाव जाबाय जोंनि रायजो जानाया बिराद माने गोबाव जाबाय आरो दा बेनिखायनो जों बे गासै जारिमिनखौनो नैबे जारिमिन बिजाबाव जोङो होनो नाजादों नाथाय दुखुनांथाव बाथ्रा जों गिबि खेब नाजानायलाय जोंनि बे नाजानाया बांद्राय मोजां जायाखै थेवबो जा हायो जोङो बेखौ नाजानानै जों बेखौ दिनै मावफुंबाय दा बिनि मोजां गाज्रिखौ जों रायजो राजाफोरनो हगारना होनाय जाबाय आसा खालामदों रायजोफ्रा अनसायगोन आरो जोंनि बे मेगाजिन बानायनायाव माबा मोनसे गोरोन्थि थालांदोंब्ला बयनिफ्रायबो जोङो माने सुबुरुनखौ मोनगोन होननानै जों मिजिंथिबाय नोंथांमोनखौ खावलायदों बेखौ खावलायदों जे नोंथांमोना जोंनो बेखौ जोंनि वेबसाइटआव थांनानै जोंनि मेगाजिनखौ फरायनानै बिनि गेना गोरोन्थिखौ जोंनो फोरमायहरोब्ला जों इयुनाव बेखौ फोसाबफिननो हागोन होननानै आं मिजिंथियो